गोरबो खुंगुरादा जोंनि दैजिरि फार्स्ट दावबायदों नै नैबे दख'ना ने नैबे ने जोंनिया गोरबो बेकपेन अके बेकपेन फेन नङालै फेन ब्रेन्ड लोगो बुंब्रा जास्ट लोगो हिसाबै सानो आरोना तलगफोर बेसेबा गोबावनि उनाव आफ्टर 20 days दै 20 दिन जाबायमोन भिडिअ गोलाव होयैया तलगफोर जेन जाया मानो वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल लोगोफोर तलगफोर बहुत गोबावनि उनाव दिनै आङो ब्लग लाबनो सानबाय त माने न'आव थाबाय थानाय खामानि मावनायखौ मा देखाय नङा होमबा न'आव थायो आङो जेखि जाया खामानि मावो न'नि जेखि जाया बन सिनो मा सिनो आखाइफोरानो दोलालायदों नैनिफोर नायदों ना बहुत दासान्दि खामानि गोसो जागासिनो त बिनिखाय हालोदाव बिराद गाज्रि मोखांफोराबो मैला जागासिनो खानाय सानाय सिनाखै त बिनिखाय माने ब्लग सक माने बनायनो टाइम मोनाखै आरो ना त फैगोन सानैसो उनाव मोनसे स्पेसियेल डे फैगासिनो माने स्पेसियेल सारप्राइज आरो नोंथांमोना गेस खालामनो जाबाय मा बियो त लोगोफोर लेट्स स्टार्ट अ भिडिअ त दायो आं थांगासिनो गिबियावनो खानायसिनो बिनिफ्राय मोनसे दैजिरि रिभार फेस्टिभेल मोनसे जागासिनो जोंनि खाथियाव दिनैनिफ्राय स्टार्ट आरो ना जास्ट नावकाटा होननाय जायगायाव जोंनिफ्राय जास्ट 15 किल'मिटार त बेयावनो दायो थांगोन आरो ना माने साफा जाग्रोनोसै खानायसिनानै त बिनिफ्राय सिदा होलांसै त लोगोफोर आं खानायसिन थांनाय सिगाङाव नोंथांमोना मोनसे बुस्थु देखायनि आङो दासान्दि आं बवा बिजि जागासिनो लोगोफोर बे बुस्थुआनो जाबाय 1 2 3 गो टेन्टरे सोर लोगोफोर बेखौ नुना सोर बुजिदों बुजिग्राया बुजिखाबाय नङा होमबा ओमफ्राय जाय बुजियाखै बुंगासिनो आङो त लोगोफोर बे जाबाय जिगाब बेखौ आङो 24 आवार नैबे सुनि दैयाव सोमनाय जाबाय नैयाव सुनि दङमोन ना दै गारबाय आङो त बेयाव सोमनाय जाबाय बे जाबाय साफा जाबाय दै सुनि दैजों साफा जाबाय त बे लोगोफोर आं बेजों बानायगोन दायो मैखुन जे आर्टिफिसियेल ना जेखि जाया मोनसे मैखुन बेगर फैयोना बेजों माने बेखौ जिगाबाव सोनानै आङो मैखुन बनायगोन आरो जेखि जाया 100 बेगफोरल' बनायगोन आं देग्लाय ओरैबाथ' 300 400 बेग बनायगोन आं पार इयार आरो ना मोजां आर्निंआ मोजां जायो त देखायलांगासिनो दे देखायलांनानै दिनैथ' नुवानोसै नोंथांमोना मानोना आङो दिनै बेखौ मावा त नेक्स्ट ब्लगफोराव नोंथां बेसेबां हायो आं देखायगोन त नैबेनो जाबाय बिनि न' त नै फुरा क्लिन खालामजोब्बाय बेखौबो फुरा माने सुनिजों सुजोब्बाय मानोना मैखुननि थाखाय बिराद माने हाइजिन नांगौ माने बिराद साफा जानांगौ बिनि थाखाय त नै बिरना बेफोरावनो दासान्दि एसे बिजि जानानै दङ बेनिखाय माने भिडिअ लाबोनो हायाखै आरो आं बुंदों ना मोनसे स्पेसियेल फैगासिनो होननानै त मा स्पेसियेल बेखौ नोंथांमोना खानैसोनो मिथिगोन आरो ना बेखौ दानो बुंथ'ला आङो त दा थांगासिनो फार्स्टनो खानायसिनो बिनिफ्राय सिद्दा होलांसै आइ रिभार फेस्टिभेल सरि मोनलै क्या था दैजिरि रिभार फेस्टिभेल जोंनि खाथियावनो जानो थांगासिनो ओमफ्राय एक्साइटेड एसे गिदिर नङा दे फिसाबाबो आं माबा मोनसे मोजां नाङो ना फेस्टिभेलखौ माबा मोनसे क्लासि नाङो आरो ना अके दा सिदा लोगो मोनसे डेमक्सियाव लेट्स गो त लोगोफोर नै खानाय सिनखांबाय नै फुरा जिर' मारिबाय आरो ना नै माथो जाब्रा थाबाय थानो नङा होमबा त लोगोफोर नै नैबेनो जाबाय जोंनिया डिमाकुसि टाउन ओमफ्राय दायो सिद्दा होलांसै बिनिफ्राय नावकाटा बिनिफ्राय जायो 20 किल'मिटार बे दैजिरि फेस्टिभेल आरो ना त नायनोसै ना बोरै जायो त दायो जों एसे जानायाव एसे जानोसै मा मोनो मा जागोन पकरा दे त लोगोफोर नै खानाय होबाय जोंनिया माने बिराद स्पेसियेल जायो माबाया माने रुल आरो ना एग रुल बे जोंनिया फंबाय जागासिनो पकरा पुखुरि नै साना बरिया दोमैबाय लोगोफोर नै सौफैबाय नै दैजिरि रिभार फेस्टिभेल त नैबेनो जाबाय नै माबा सुग्लाय रिभार ओमफ्राय नैबेनो जाबाय जाब्रांफोरा पार्कनि बे ओमफ्राय नै बिनि खाथियावनो जादों आरोना नै फेस्टिभेला नै त बिजा दोङो नैबे जाबाय सुइस गेट दै सुइस गेटनि सानजा जागासिनो बुस्थुआ त नै दा जोंबो थांगासिनो नै फिनिश लेट जाबाय दायो बाजिगासिनो 9ता हरनि नै सिंगारा एसे गाखोबायनो दासान्दि डाइरेक्ट सिंगारखौ देखायखानोसै आरो लेट्स गो देखो त लोगोफोर नै सफैबाय दैजिरि मामोनलै फेस्टिभेल दैया नै फुर ब्लग दोङो दैया दै जोंनिया प्रमटार दोङो नै लोगोफोरा नै जोंनिया नै फुरा ब्लेक आरो ना नै नैबे जाबाय दायो जागासिनो प्रग्रामा दायो माने जोंनिया नो एन्सार बिथाङा सिगां थिगानो ना या बोरै दैजिरि फेस्टिभेल yes welcome to दैजिरि फेस्टिभेल तलफोर नै दा जों मोनसिगोन बरिया नै डिजाइनफोरा माने मिनिक आरोना नै ओमफ्राय नै थांगासिनो जों स्टेजसिम फार्स्ट टाइम दिनैनो फार्स्ट खाना आरो नङा होमबा दिन फार्स्ट टाइम सिंगारा माबायालै फेस्टिभेल दैजिरि वाटार फेस्टिभेल थांगासिनो इन्टार जाबाय दा जों नै
নমস্কার ডিজাইন খুলুমবাই। nih Tao khila ni. Mana Tao khila. Oke. Ter gini nih, wih. Tuh. শুক্লায় ডেইজিরি ফেস্টিভ্যাল Hello. Hello guys. How are you? How I'm fine. Enjoy. Ini betul Daisiri Mamule Festival ni Market area. दैजिरि फेस्टिभेल लोगोबा दैजिरि फार्स्ट टाइम जागायदों बेयाव Dadah, Azir কি হয়েছে? হ্যাঁ Azir কি হয়েছে? আজি ইয়াত প্রোগ্রাম চলি আছে কিছু কি কি? প্রোগ্রাম চলি আছে কি নাম প্রোগ্রামটো? কিবা প্ৰোগ্ৰাম চলি আছে নাজানে নেকি আপুনি? Daisiri Festival. Oh. First time, ha? First time চলি আছে. Bikinnya আৰু কানিফৰা. Telepon deh. Daya, ini bisa Pak market area. Tuh, tadi hanya sih sih kan benar sih no. Nah. आत्रिकाटनि नावबान्दा दिमाकुसि Mo장 balik ke benar ya? मोजां Thank you so much. deh Deh, enjoy ya. Oke. Dah. Telepon deh, dah itu bye. Ini benar apa ni ya? Oi. agar bukan backband Oke. backband Pen dong, oleh pen. brand Lego bungba. Jas lego siapa sanarna. samunya mari kon full video lah হরই হর কাপে থাকে সোনা কাছে লেখা তোলাই না বিমা পাই খেললা খাকালে চিললা করতে গাতারে এগুলো মদইলা না থাকে নাংজেন ইকোতো না মানওয়ান লিগি কুলো মানবা মুখানাওয়ান লিগি কুলো মানবা আকাকি জারিব গজো গাহাই জারাব আনলি বিন্নম কুলো দম মুখাম বইথায়ে দম মুখাম বইথায়ে মানবা মুখানাওয়ান লিগি কুলো মানবা আকাকি জারিব গজো গাহাই জারাব আনলি বিন্নম কুলো Telepon deh. Daisiri Festival. Daisiri. Tuh deh, dah ini otak pun has namanya deh. Has dong kerja bener. Terlah kontrol gila. Deh, dengar. Deh, mau ngalah aja. दैजिरि फेस्टिभल खासेयाव होनसै Oh, dia nuka. Daisiri ini dia. Ah, dia has nah. Dia has nah. Dia beri asu. Telepon deh, dari promosi lu kasih. Dah. बहुद मान थांजानो लुगैयो आरोना Telepon deh. Jenis Ozoy. लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आरो गोरबो खुंगुरादा जोंनि दैजिरि फार्स्ट भिडिअ फैदों नै Ini bener dong mana? Ini bener ini. Nah. दिनै हयथ' जायाबो जानो हानाय खिन्थु फैदो जे Apa? थेंक इउ Logo mana moza nang beda नुबाय थायोमोन फेसबुकफोराव इउटिउबफोराव आंबोथ' आदानि बहुत आं इउटिउब जिता स्टार्ट खालामाखैमोन नोंनि भिडिअ नायोमोन आं Hey कसमसो bro, thank you so much. माने जोंबो दाख्लै एसे स्टार्ट खालामना देलाय नोंसोरनि स्ट्राइक लाबो Are होमबाबोथ' ओरैबायदि रकेट सालां मोनलै इजा मिसिं ब्र Hey bro, thank you. Dok mana? Rantula kul kamu be da prantul sina Moza खबर आरो एकदम आदा मोजां बादे ना हारसिं फैना बाजि लाना फैदो हारसिंलै हारसिंसो बोराय मानसिफोर गिदिंबाय थायो सब बोराय उपाय गैया लोगो मोनगोन दे मोजां नांबाय लोगो मोनदे बहुत आंबो मोजां नांबाय आदा फैन फार्स्ट टाइम लोगो मोनदे फार्स्ट टाइम आंबो नायबाय थायो आंखौबो नायनो आदाया थैंक इउ सो माच सेम टु मोजां नाङो बिदि लोगो मोनबा मोजां नाङो एकदम बारे दे ब्र दे एकदम बारे दे